गोजोननाय मोनदों खिन्थु जेसेबां गोजोननांगौ बेसेबां गोजोननाय मोनाखै खारन दिनैनि खेला इन'ग्रेल गेमाव जिबायदि मोजां जादोंमोन मोननैबो टीमा दिनै बेसेबां जायाखै खिन्थु थेवबो जिहेतु देरहाबाय बेनिखाय एसे गोजोननाय मोननायखौ फोरमायनांगोन खेला खिन्थु माबानिफ्राय बिटिआर टीमनिफ्राय लाइ अट'नमास काउन्सिलनि टीमा बारासिन मोजां गेलेदोंमोन खिन्थु बाय हार्ड लाक बिथांमोना देरहानो हायाखिसै आरो बिटिआर देरहाबाय दिनैनि बे खेलाखौ नुनानै पाब्लिकफोरनि जिखिनि रेसपन्स रायजो राजानि जिखिनि उत्साह बेखौ नुनानै जों जोबोद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों थांनाय समफ्राव बेबायदि खोब हिउज गेदारिं जानाय फुटबल खेला जोंनि बिटिआराव नुनाय जायाखैमोन आरो आसलथे बेबायदि फ्रि माइन्डजों खेला एन्जय खालामनो हानाय परिबेसबो गैयामोन आरो बेनिखायनो हयथ' रायजोफ्रा एबार जोबोर मोजां मोनदों बिटिआर ओनसोलनि गासै हारिनि रायजो राजाफ्रा बेखौ खोब खुसि नायदों आरो दिनैनि जिथु खेल बे जथेस्थ' मोजाङानो जादों जों गाज्रि जादों होनना बुंनो थाङा मोजाङानो जादों खिन्थु थेवबो जों इन'ग्रेल गेम खालि जिबायदि फास्ट स्पिडाव गेलेनाय बेबायदि नुवाखै अब्लाबो खेला मथा मथि मोजां जादों जों आसा खालामदों जोंनि बिटिआर ओनसोलाव बेनिख्रुइ साबसिन जों आरो अर्गानाइज खालामबावनांगोन जोंहा गेलेनो थाखाय जिखिनि बिथा जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे जथेस्थ' आंखाल आरो बेनिखायनो दिनै गोबां रायजोफोरखौ जों एकमडेसन होनो हायाखै आरो बेनि थाखाय जों दुखु प्रकास खालामो जों आसा खालामदों फैगौ समफ्राव जों बेनिख्रुइ साबसिन एकमडेसन होनो नाजागोन बेखौ जोंहा बिटिआर ओनसोलाव खोब मोजां थाखोनि बेबायदि स्टेन्डार्ड बायदि स्टेडियाम गैया आरो बे स्टेडियामनि प्रयजन जोंहा दं थांनाय समनि सरकारफ्रा बेखिनिखौ नांगौ होनना सानफ्लाङाखैमोन जों एबार सानखांबाय दिनैनि जिथु गेदारिं बे गेदारिंनि जि प्रेसार बेखौ नुनानै जों बेखौनो साननो गोनां जादों जे जों मोजां स्टेडियाम नांगौ आरो बेबायदि स्टेडियाम बानायनो हायोबा बिनि गेजेरजों जोंनि गेलेग्राफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ मोजां स्कप होनानै जों नेसनेल लेभेलनि प्लेयार बायदि दिहुननो हानाय बेबायदि मोनसे परिबेखौ मोनगोन खारन जोंहा इनफ्रास्ट्राक्चार थायोबानो जों गेलेग्राखौ दिहुननो हागोन आरो जों आसा खालामदों फैगौ समफ्राव जों बेबायदि मोजां स्टेडियाम एटलिस्ट जों मोनसे जिल्लायाव मोननै मोनथामसो बिदि स्टेडियाम बानायनानै जोंनि गेलेग्राफोरनो मोनसे गेलेनायनि सुबिदा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ गाव गावनि गेलेनायनि टेकनिकखौ डेभेलप खालामनायनि मोनसे खाबु होनो हागोन बे खेलाखौ जों आसलथे गोबां थांखि लानानै अर्गानाइज खालामनाय जादोंमोन फार्स्ट थांखियानो जाबाय जोंहा जुदि नर्थ इस्टआव जोंहा मोनजि काउन्सिल दं 6 सिटिल काउन्सिल बे काउन्सिलफोरनि गेजेराव खुनु जगाजग गैलायामोन रावबो रावखौबो सिनायामोन रावबो रावनिबो सोमोन्दै जेबो मिथिलायामोन सोर मा जादों मा लोंदों माबायदि अबस्था दं बिथांमोननि गेलेनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बेबायदि आनखि बबे जिल्लायाव बबे स्टेटआव मा काउन्सिल बेखौ मिथिबावामोन खिन्थु एबार प्रथम जों लोगो मोनलायनाय जाबाय जगाजग जाबाय आरो जगाजग जानानै मिथिबाय जे जोंहा मिज'रामाव 3 काउन्सिल दं मेघालयआव 3 काउन्सिल दं आसामाव 3 डिस्ट्रिक्ट काउन्सिल दं आरो बेनिफ्राय त्रिपुरायाव मोनसे दं गासै 9 दं जोंनि बे हल नर्थ इस्टआव आरो बे नर्थ इस्टआव थानाय काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे जगाजग जाबाय आरो जगाजग जानायजों सिनायलायनाय जाबाय सिनायलायनायजों लोगोसे मोनसे काउन्सिला गुबुन काउन्सिल सोरबानो मिथिहानायनि मोनसे लामा जाबाय आरो बे मिथिजानायनि गेजेरजों जों इन फिउचार परस्परै हेफाजाब खालामलायनो हानाय जागोन आरो बेबायदि थांखि लानानै जोंहा दा गेलेलायनायनि साननाय हनायनि एक्सचेन्ज ओमफ्राय कालचारेल एक्सचेन्ज आरो बेबायदिनो बिभिन्न माबाफोरनि एक्सचेन्ज खालामलायनानै जों परस्परै हेल्प खालामलायनो हानाय जौगालायनो हानाय बेबायदि खामानि मावनायनि खाबु मोनबाय आरो बेनिखायनो जोंनि जि थांखि नैबे ISBL खेलनि गेजेरजों जाफुंबाय होनना जों सानदों आरो इन फिउचार जों बेनिखाय आरो गिदिरसिन बेबायदि गेलेनायनि फेस्टिभेलखौनो खुंनायनि खोथाखौ सानदों जेरावहाय एबार जों फुटबलनिसो गेलेहोनाय जादों खिन्थु नेक्स्टआव हयथ' फुटबलजों लोगोसे बायदिसिना गेलेनायनि बेबायदि बेबस्थाखौ जों खालामगोन आरो बेबायदिनि गेजेरजों अन्तत' बे मोनजि जिथु डिस्ट्रिक्ट काउन्सिल 6 सिटिल डिस्ट्रिक्ट बे काउन्सिलफ्राव थानाय मोजां प्लेयारफोरखौ जों डेभेलप खालामनानै मोनसे नेसनेल लेभेलाव एक्सप'जार होनायनि मोनसे खाबु मोनगोन आरो बेखौ जों मावफुंगोन थेंक इउ बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन
13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।